मा फोरमायगोन दिनै प्रमद बर' बिथांनि अननायाव दिनै नोंथांमोननि नैबे बे बुंखायाव माखासे थानसालिनि मुङाव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों 2 लाख सेक दिनै नोंथांमोनहा नाजावनो मोनबाय। माबायदि मोनदों गोसोखौ? जों दा गोसोखौ गोजोननाय मोन्दों। मानो होनबा जोङो प्रमद बर'नि सारनि अननायाव बेबादि अनसुंथाइ मोन्दों। सिगांनि सरखाराव जों बेबादि मोनाखैमोन। दानि सरखाराव जों बेबादि मोन्दों। ओंखायनो जोङो दानि सरखारखौ बिराद मोजां मोन्दों। बे प्रमद बर' सारनि सरखारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। जाहाथे जोंनि गामिनि थानसालिया अरायबो मोजाङै थाथों। जों बेखौनो जों सारनिसिम गोजोननाय फोरमायो। माबायदि थासारियाव दंमोन दा नोंथांमोननि थानसालिया? जोंनि गामिनि थानसालियाथ' दा अबस्थाया मोजां नङामोन। दा सारा जोंनो 2 लाख होदों। जों बेजोंनो गामिनि गोरों गोराफ्रा मोजाङै बानायगोन होननानै जोङो आसा खालामो। इयुनाव प्रमद बर' दैदेननाय उफेल सरखारखौनो आरो सरखार थाजाबावनो लुबैयो नामा नोंथांमोनहा? औ, जोङो बे सरखारखौनो थाजाबफिननो लुगैयो आरो बे सरखारावनो जोङो बहर होगोन आरो बे प्रमद बर' सारानो जेब्लायबो देरहाथों होननानै जोङो गोसोआव आसा खालामो।